आच्छा मैया बेलासिनि बे समाव इलेक्शन कमिशन अफ इंडिया नि फाइनल डिलिमिटेशन नि अर्डार ओंखारबाय आरो बे डिलिमिटेशन नि फाइनल अर्डार ओंखारनायनि जि डाटाफोर बेफोरो हयथ' गासैबो रायजो राजानि आखायाव सफैबाय आंबो मैयानो डाउनलड खालामनानै जोंनि गहपुर समस्थियाव बेसेबां पपुलेशन थालांखो आरो बेयाव कास्ट हिसाबै शिड्यूल कास्टआ बेसेबां थालांखो शिड्यूल ट्राइबआ बेसेबां थालांखो आरो जेनेरेल पपुलेशना बेसेबां थालांखो बिनि टोटल पार्सेन्टेजआ बेसेबां एसटी हिसाबै बे डाटाखौ स्टाडि खालामजोब्बाय मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन बे डिलिमिटेशना कमप्लिटलि बीजेपी सरकारजों आरएसएस नि मडेलजों बानायजेनाय फिक्स्ड जाखानाय मोनसे प्रसेसमोन आरो मोनसे एक्सारसाइजमोन आरो पाब्लिक हियारिं लानाय साजेशन ऑब्जेक्शन बेफोर लानायफ्रा गासिबो भेकु भावनासोमोन मोनसे भुवासोमोन होनना दा फोरमान जाबाय आरो बिनि फोरमानखौ मोनसे आं बेयाव रायजो राजाफोरनि मिन्थिनो थाखाय आं होलांनो सानबाय जोंनि गहपुरनि जि थासारिमोन मिसिं आरो बर' ट्राइबेल पपुलेशनजों जि थांनाय 2007 नि डिलिमिटेशन कमिशननि जे रिपर्टमोन बेयाव 34% एसटी पपुलेशन दङमोन जायनि थाखाय गहपुरखौ बै समाव सयजवार नामजों एसटी फोरनि थाखाय ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ सीट डिक्लेयार खालामनाय जादोंमोन बेखौ मोनसे हाइकर्टनि गुवाहाटी हाइकर्टनि इन्टारभेनसनाव दोनथ'नानै दा गोदानै सरकारा जि खालामबाय बे कमप्लिटलि जोंनि ट्राइबेल माहारि गुबुन डिस्ट्रिक्ट गुबुन जायगानि ट्राइबेलफोरजों लोगोसे जोंनि गहपुरखौबो गाज्रि रोखोमै मोनसे खैसार सानानै जोंखौ खैफोदाव खोख्लैनाय जाबाय आरो दा बाथ्राया जाहैदों गहपुर हिसाबै जोंनाव टोटल पपुलेशना दानि लेटेस्ट जि फाइनल अर्डार ओंखारदों बे जोंनाव एसटी पार्सेन्टआ अनलि 29.30 थारमाने अलमोस्ट 30% 30 जौखोन्दोल' थालांबाय आरो पार्सेन्टआ आरो दा जायनि थाखाय जोंनि जि मोनसे सिमां दंमोन शिड्यूल ट्राइबनि थाखाय ट्राइबेलफोरनि थाखाय जे रिजार्भ जानांगौमोन बे माबाया गोग्लैयाखिसै हयथ' गुबुन जेरै माने बक'खौ आरो साउथ गलपारा आरो कार्बि आंलंनि रंखां होननाय गोदान मोनथाम जि सृष्टि खालामबाय बैखौ बैयाव दाननानै हरनाय जाबाय आरो जेराव जोंनि थाखाय एल'टेड जाखादोंमोन 2007 आव बेखौ जोंनि पार्सेन्टखौ जबरदस्ति दानख्ल' बर' गामि मिसिं गामिफोरखौ दानख्ल' हरनानै नन ट्राइबेल गामिफोरखौ गालांनानै माखासे पन्सायतनिफ्राय जोंनि माने पार्सेन्टखौ खमायनानै होदों जबरदस्ति आरो दा आनफर्चुनेटलि बे बाथ्राखौ जोङो ड्राफ्ट प्रपोजाल ओंखारनाय लोगो जों बयबो जोंनि गहपुरनि माने मेलेमजिबिफ्रा बर' आरो मिसिं ट्राइबेलफ्रा मोनसे जयै कमिशननो साजेशन आरो अबजेक्शन गथायदोंमोन आरो बे साजेशन आरो अबजेक्शनाव गथायनायाव पइन्ट्स हिसाबै प्रथम पइन्ट्सआनो जादोंमोन जोंनि बर' एन्ड ट्राइबेल गामिफोरखौ उत्तर कलाबारि समस्तिनिफ्राय लानानै अटल गाव पन्सायतनिफ्राय लानानै एकदम सानजा जोबथारनायनिफ्राय लानानै जोंनि बालिजान गाव पन्सायतनि समस्तिसिम जेसेबां माने गामिखौ दानदोंमोन बे गामिखौ रिटेन लाखिनांगौ होननानै जोङो उइथ मेप जोङो माने इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो जोङो माने साजेशन हिसाबै होदोंमोन नैबेनो मेपआ गासै माबानि बालिजान पन्सायतनि गासै माने गामि बेजों लोगोसे आरो उत्तर कलाबारि गपालपुर आरो सनापुर गांव पन्सायतनि गासै 29 गामि बेखौ बिसोरो
माने दख्ला दख्लि राननानै फार्स्ट प्रप'जालाव बिहालि सिडुल कास्टआव हरदोंमोन आरो सिडुल कास्ट रिजार्भआव दा जोंनि साजेसन आरो जोंनि कमप्लेनखौ जेराव कन्टिगुवास गैया बे गामिफ्रा बेखौ बिसोरो मानिनानै मात्र सनापुर गामिनि सनापुर पन्सायतनि गामिफोरखौल' ओरै सानजाहा दोननानै उत्तर कोलाबारि गपालपुर बेखौ दोननानै कमप्लिटलि जेरै आवगायाव बानायदोंमोन फार्स्ट प्रप'जालाव जेरै फैदोंमोन बालिजानखौ लानानै ओरै बानायदों बे एज इट इज थाबाय जेबो सोलायाखै आरोना जायनि थाखाय जोंनि जि माने एसटिनि जि माने पार्सेन्टआ 34% जानांगौमोन बेखौ खमायनानै अनलि 29.30 दा मोनसे खोथा सिगां जितु गहपुराव गासिबो ट्राइबेलानो मोनसे मा होनो धरना होनानै मोनसे मेम'रेन्डाम गथायदोंमोन दा बे मेम'रेन्डामाव नुनो मोन्दोंमोन जे बालिजान जिपिनि मोनसेबो गामिखौ नुनो मोनखायाखैमोन दा बेयाव नोंथाङा मा बुंनो सानो बे ट्राइबेल संघ गहपुर ट्राइबेल संघनि हांख्रायनायाव मोनसे मिटिं जादोंमोन फार्स्ट ड्राफ्ट प्रप'जाल ओंखारनायनि उनाव बे मिटिं हांख्रायनायाव आंबो थांदोंमोन जों जाय जाय एसे माने बिनि सायाव नलेजफोर दङमोन डिलिमिटेशननि सायाव आवगाय खामानि मावनायफोरनि जुदि अभिगताफोर दङब्ला बिसोरखौनो ड्राफ्ट खालामहोनोसै होननानै जोंखौ जों 6 ना 7 जन माने ड्राफ्टिं कमिटि मेम्बार बानायनानै होदोंमोन मानगोनां मेलेमजिबिफोर राकेश उजिरनिफ्राय लानानै भरत मिलि आं सासे थाबाय बिमल आदा थाबाय बेनिफ्राय मिसिंफोरनि माखासे इन्टेलेक्सुवेल्सफोर ज' मिलायनानै जोङो ड्राफ्टखौ खालामदोंमोन आरो बे ड्राफ्टआव क्लियारलि जों माने अबे गामिखौ गहपुर बा गाव पन्सायतखौ गहपुराव रिटेन खालामनांगौ बिनि डिटेल माने डाटाखौ जोङो ड्राफ्ट खालामना होखादोंमोन आरो दा बिनि गेजेरावनो जि सोंलु फैबाय थादों बालिजान गाव पन्सायतनि बाथ्राखौ लानानै जि माने बाथ्रा ओंखारलायबाय थादों बे ड्राफ्टआव बेखौ मानो गालांखो आं रायजो राजाफोरनि मिन्थिथों होननानै आं नैबे जोंनि जे अरिजिनेल ड्राफ्ट बे ड्राफ्टनि माबाखौ आं दिनै फार्स्ट टाइम जिहेतु माबाया प्रसेसा जोब्बाय बै समाव एसे माने सेक्रेसि मेनटेन खालामनो गोनां जादोंमोन आं दा बेखौ बरननो गोनां जाबाय बालिजाननि गासै बालिजान जिपिनि गासै गामिफोर नगावनिफ्राय लानानै दाइनि गावनिफ्राय लानानै आस्राबारिसिम 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 29 गामि गासै 29 गामिखौबो गहपुराव रिटेन लाखिनांगौ होननानै जों साजेसन होखानाय जादोंमोन बेयाव क्लियारलि जों होनो आं कपि नोंथांमोननो होनो हागोन नाथाय बे ड्राफ्टखौथ' जों खालामनाल'सो होदों ट्राइबेल संघ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बुस्थुखौ गालांखो ना लांखो फाइनालाव जोंनो माने जोंजों कनसाल्ट खालामाखिसै जोंथ' ड्राफ्ट खालामनानै होबाय जों गहपुर सिटिजेन फराम हिसाबै जोंहा मोनसे संगठन दंखायो बे संगठना 2003निफ्राय जों नांदों बे खामानिखौ बेनिखायनो जों बे संगठना गुबुन संगठनखौ जों हेल्प होबाबो जोंनि जे अरिजिनेल डिमान्डनि थाखाय खामानिखौ जों गहपुर सिटिजेन फरामा जों बेखौ मावबाय थाखायो 2003निफ्राय नांदों दिनै 20 बोसोर जाबाय जों बिनि माने उइथ डाटा आरो अफिसियेल माने डकुमेन्टेशन्सफ्रा खिन्थु सा ससेयाव थांनानै बबेयाव गोमाहैखो जोंथ' मिथिला जोंनो दिनैसिमबो खिन्थायाखै जे दङना गैया जोंजों आरो जों ड्राफ्ट खालामना होखांनायनि उनाव ट्राइबेल संघआनो जा दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि गहपुरनि माने कमिटिसफ्रा जोंजों खुनु जगाजगबो खालामाखै जोंना खामानिया दायथ'आ जि होदोंमोन जों ड्राफ्ट खालामनांगौ ड्राफ्ट खालामनानै होदों बिनि उनाव मा खालामदों जोंनो जेबो खिन्थाफिनाखै आरो बिथांमोननियाव माखासे थालांदों जोंनो देखायाखै बिसोर दाबो जों दोननानै जि होबाय बे ड्राफ्टखौ गावसिनि राइटिं पेडआव बिसोरो सोसननानै बिथांमोना होदों बै माबाखौ माने जोंनो होआखै जों ड्राफ्टिं कमिटिनि मेम्बारफोरनो जों माने देखायफिनाखै आरो दाबो दङ माने एबसुनि सासे कर्मिनि माने कम्पिउटाराव माने माबा खालामनानै ड्राफ्टिं खालामनानै डिटिपि खालामनाय दं बेनावबो थांनानै नायजायो खिन्थु अबे ससेनिफ्राय बालिजान गाव पन्सायतआ थालांखो आरो खारना मा बेखौ आं बुंस'नो हाला जिहेथु बिसोरो जोंनो जेबो फोरमायाखै
जे बे आनफर्चुनेट मोनसे घटना जालांबाय गाव पन्सायत हिसाबै बालिजाना जोंनि गासै ट्राइबेल हिसाबै 52% ट्राइबेलफोर दङमोन बे गामि पन्सायतआ जुदि बालिजान गामि पन्सायतआ जुदि गहपुराव थालांनायमोनब्ला जोंनि गहपुर समष्टिनि जि ट्राइबेलनि जि माने स्ट्रेंथ बियो 30 पइन्टनिफ्राय बारायनानै 34% थाङोमोन आरो दा बालिजान जिपिखौ जे गालांबाय बेयाव सोरनिबा खैसाराव सोरबाया गावनि मुलाम्फानि थाखाय बेफोरबायदि बर'खौ डिभाइड खालामनाय होननानै सारा सानो नामा? ओरैनो जि ससियेल मिडियाफ्राव भाइरेल जालायदों ससियेल मिडिया ग्रुप वाट्सएप ग्रुपफ्राव जि डिबेट जालायनायफोरखौ आंनिसिम एसे नोजोराव गोग्लैदों सानैसो मानसि सानैसो व्यक्तिफोर दङ जाय माने लकेल एमएलए उत्पल बरानि खिथुखौ मालाबाबो गारनो हाया हयथ' बिसोरनि खामानि जागोन मानो होनबा बिजेपिनि जि माने माबा जि साजेसन खालामनाय डिलिमिटेशन कमिसन बेनि एसिडिस फैजोबदों बिटिआर सरकारनिफ्राय गहपुर हिसाबै बा गहपुर रायजो हिसाबै बिटिआर सरकारा बेसेबांसे सापर्ट खालामदोंमोन जे गहपुरा गासैबो खौसे थानांगौ होनना बिटिआर सरकारखौ जाय सालायबाय थादों सकल बिटिआर सरकार बिटिसि सरकार रिजननि नामा जायगानि नामखौ बिसोरो सोलायदों मात्र बिटिआर सरकार हिसाबै बिटिसि सरकारनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावथ' अपिनियन्सआनो रावनोजों मिलाया प्रमद बर'आ मोनसे बुङो लरेन्सआ मोनसे बुङो इउजि ब्रह्मआ मोनसे बुङो बाथ्रा गबिन्द बसुमतारिया बेलेग मोनसे बाथ्रा बुङो दा बिसोरनिफ्राय मा साजेसन थांदों गावसिनियावनो दावराव गावसिनि जि मोनब्रै जिल्लाखौ लानानैनो गावसोर एकमत जानो हाया गावसिनि एखे पार्टिनि गेजेरावनो सोरबा रेसेन्टमेन्ट देखायो सोरबा डिलिमिटेशनखौ राइट जादों होननानै वेलकाम खालामो सोरनिखौ फोथायनो आरो नोंनि गहपुरनि थाखाय बिसोर बहा सोलाबनो बिसोरलाय बुंनो आरो गहपुरनि थाखाय बुंदोंबाथ' जोंनाव दा आं बुंनांगोन हियारिंनि समाव पाब्लिक हियारिंनि समाव गुवाहाटी कलाक्षेत्रआव जेब्ला पाब्लिक हियारिं जादोंमोन बे पाब्लिक हियारिंआवथ' दुलाराय बर' फरायसा आफाद सेन्ट्रेल कमिटिनिफ्रायबो जेबो बुङाखै गहपुरखौ लानानै इउपिपिएलनिफ्राय माबा मोनसे बुंदों बेखौबो खोनायाखै बिपिएफनिफ्राय माबा मोनसे बुंदों नामा जों बेखौ खोनायाखै खिन्थु खोनादों आरो आंबो दंमोन बे समाव 19 तारिख खालि सानसुमा खुंगुर बसुमतारिनि दैदेननायाव मोनसे प्रेसार ग्रुप दङ सिनियर सिटिजेन माने फराम बिसोरो खिन्थु गहपुरनि इस्युखौ लानानै गोबां नारसिनदों आरो बेल' नङा अल बड' डायस्प'रा होननाय बिनि माने मानगोनां प्रेसिडेन्ट पेनुवेल माने मोसाहारि बिथाङा बेबो माने जोंनि गहपुरनि जानानै बाथ्राखौ बुंदों आरो गहपुरनि बे दखर दानख्ल'नानै लांनाय खामानिखौ बेबो कन्डेम खालामदों आरो बेल' नंबावासो कार्बि आंलंनि दा हिल्स लिडार कनफारेन्स होननाय मोनसे गोदो माने आसामाव जोंनि सनितपुरावबो डिसि जाना थांनाय जन इन्टिक काथार बिथाङा सिन्था जोंनि गहपुरनि बाथ्राखौ लानानै कमिसनाव डाइरेक्ट माने कुइसन्स खालामदों जे गहपुरनि ट्राइबेल गामिफोरखौ बोख्ल' मानो थाखाय शिड्युल कास्ट रिजार्भ खालामनाय बिहालियाव हरनो नागिरदों गुबुनफ्रासो जायखौ जों खुनु मालाबाबो कन्टेक्टबो खालामफेराखैमोन जे जोंनि थाखाय नोंथांमोना बुंनांगौ बिसोर बुंनो हाबावदों आरो अल ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन होननाय जाय माने माबा एडभाइजार राजु दिउरि होनाय बेजोंबो जों खुनु माने जगाजगबो खालामनो हायाखै बेबो खिन्थु गहपुरनि माबाखौ एसटि रिजार्भेसन जानांगौ होननानै बिसोरो होबावदों नाथाय जोंनि माने जायखौ माने जायनिफ्राय बांसिन मोननांगौमोन जों हेल्पखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बिटिसि सरकार बिसोरनिफ्राय जि माने हेफाजाब मोननांगौमोन जोंनि गहपुरनि थाखाय माने इस्युखौ रेज खालामनो बा जोंनि थाखाय नारसिननो थाखाय बे खिन्थु सिंगल मोनसेबो वर्ड आं दिनै नुनो मोनाखै आरो बिनिफ्राय आनफर्चुनेटलि मा बाथ्रा थाबावनांगौ बिनिफ्राय देरसिन आनफर्चुनेट मा बाथ्रा फैनांगौ जानो
बेनिखायनो आं बुङो गहपुर रायजो राजाफोरखौ जों थांनानै थानोब्ला जों गावनि आथिङाव गाव गसंथानो नांगोन सोरनिबा माने फाफ्लियाव माने हमनानै जे जोङो माने थांना थानो हागोन सोरनिबा अननायाव इउपिपिएलनि अननायावनो जा माने बिपिएफनि अननायावनो जा बा सोरबा सेन्ट्रेल एबसुनि अननायावनो जा गहपुर रायजो राजाफ्रा आसा खालामना लाब गैया मानो होनबा बयबो लिडारहा गावबा गाव समस्थियाव माने खामानि मावदों आरो बे समस्थिनि डिलिमिटेसननि खामानिया सानसेयाव आरो सासे हारसिं मावनो हानाय खामानि नङा गाव गावनिखौ मावग्रोआबा गुबुननिखौ कनसेन्ट्रेट खालामनो हाया बे बाथ्राखौ आं बारंबार बुंबाय थादोंमोन थेवबो जोंनि रायजो राजाफ्रा गोदोनिफ्रायनो जि मोनसे आसा थाबाय थायोमोन बिसोर जोंनि थाखाय बुंगोन जोंनि थाखाय मावना होगोन बेखिन्थु जेबो जायाखै बे लाथिख' लाब गैया